Ôi, mama đi phơi. Nung balik kan dengan dia. Khusus mana? Alai. Kan mana? Sarai manggu ni ah. Cà bay này bị sụt ra này. Này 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 này. Đừng nghe là Ayo. Là lele cà mấy có biệt nè, cà mấy không chỉ là với thấy nè mà mình nè. Chào bay chào bay. Gì cả vai gồng thăm cả đó đi xin lỗi mà rồi sao vậy dập bài gồng thăm phiền đau gồng ấy chứ người lại vậy TD Productionआव नोंथांमोनखौ आङो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जों दिनै मोनसे जायगायाव फैदों आरो आंनि हाबायावदि स्टेन्ड बाय थादोंमोन ना दिनै बेखौहाय हरसिगोन आरो दा जोङो बिसानावनो फैदों ओमफ्राय गामियाव बिजिबो थुबुबाय फिसाजोखौ गंथाम थुबुखानांबाय ओमफ्राय जोंबो ओमफ्राय जा अखाबो हादोंना सिजा जोब्बाय गारि गंसेयावनो साब्रै जाबना फैबाय जों नै बेराय हिनजाव गोदाना नै खैना गोदाना साला होबाय एप्रिलनि न' ए जोंना फार्स्टमोन ना दानिफ्राय बिदा जासिगोन ओंखाम जानो जिरायबाय जों ओंखाम जानो जिरायबाय जों दा अखा बिराद अखा हादों अखा गोजांनो नै आंना फिसाजोआ उन्दुबाय आरो बिखुङाव सफ्ला माइ देखायहरदों नांबाय दा उन्दुबाय जानानै माबा मा दसथि नामा नालाय मा ओइलाय ôi chính thức cô chủ ủy sư thì cô chủ ôi à vậy
नै दायोहाय खैना बिदाय होनायनि सम आरो खैनाखौ गामिनि रायजो राजाफोरा बिदाय होसिगोन। खैनाखौ बिदाय होनायनि सिगां एसे बिबुंथि होबाय आरो गागिफोरा एसे बिबुंथि होआबाथ' जायाना ओंखायनो दा बुंनानै होदों आरो एसे एनै नोंथांमोननि फैनायजों लोगोसे बेबायदि थानायाव जानायाव थानायाव आरो बेबायदि रेस्ट लानायाव गोबांथार हाजोंहाय Nola no, wala la na, wala la, wala. Nhiều con này không? Deh, enggak. Dọc ở đâu cũng mừng không phải nhiều thứ đấy mình ngồi lên đây phải cũng vậy. Ni cả Demi jaga gelo thali ni. Cái gia đình bay
नोंसिना बाबुआ दा बहा दं बेंथल हाबफिनबाय ने आगोलथ' हजों दोनहैदोंमोन ने होमब्ला माबासिम हाइस्कुलावहाय जोंनि फंबायनि खाथि एखे क्लासलाय बे फंबाय आंनि बे नोंसिनि बाबु थाहैनाया स्कुला आं असे बे हस्टेल खाथि गिर्जा न' खाथियावनो थामोन खैना गोदाननि बे बिहामजो गाइस जों दायो न' मोनफैबाय आरो जायै लोङै एहायनो जायै लोङै ओमफ्राय खैनाखौबो बिदाय हरबाय थांबाय जा दुखु मोनबाय गारबांसोबायना बोरैबा मोनसोबाय गोसोखौनो मामा ओमफ्राय बेखौबो दिनै बिजियानो गंथाम होबाय आखायाव गंसे फिन्दायाव गंनै 1.5 बोसोर जानायनि बिजि थुबाय आरो दिनैनो मामा नोंखौ जेबो जाथ'वाखै दा लोमजाथ'वाखै आं दहायनो मुलि दौखाबायना ओमफ्राय आंना बेनो मोनसे आं दाबो गोसोआनो सुखुवाखै इन्ट्र' भिडिअखौ आं न'निफ्राय होलांनो मोनासैना ओमफ्राय भिडिअफोरखौनो मोजाङै लानोनो हायासै बोथोराबो मोजां नङा अखा न'निफ्रायबो आं भिडिअखौनो मोजां लालांखानो हायासै दिनै बिजि थुनायखौ दहाय लाहैदों आरोना ओमफ्राय बेफोर भिडिअखौ दा ग्रोब ग्रोब सोसन होलांसै आङो बिजि थुनाय जायगायाव मोनहैनानैसो डाइरेक्ट जों भिडिअ लानाय जादोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव डाइरेक्ट खैना गोदान लाहानाव बिसानाव लाहैबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय दा नै दासो न'आव फैनानै आं भिडिअखौ लाफैनो हाबाय ओमफ्राय जोंनि दिनैनि भिडिअआनो माने उल्था फाल्टांसो जाजोब्बाय एसे थेवबो नोंथांमोन नायलांबाय थादो आरोना मा ओमफ्राय नायनायजों लोगोसे कमेन्ट खालामो ओमफ्राय जा गाबदों बे बिजि थुनाया मासो ना दोनसै दे बाय बाय होनदो होमबा दे आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बाय बाय टा होनबावबाय दे आङो केमेराखौनो अफ खालामबायमोन टा होनदो टा दे होमबा ना बाय बाय